दादा मोना जों ओंखाम लाबोबाय नै। जोंना ओंखामखौ बिदि होफैयो आरो ओंखारनो होआ नै दखानावबो थांनो मोनला माथानो बायजोब्बाय। मानो थांनांगौ जाखो दखानाव? ओइ आयं रान्दिनि दादाया सामलायगिरि नै। नै। हरदो ओंखाम टिफिन लाबोबाय आरो ओमफ्राय आङो सिनायनाय बायदि नाम लिरना दोनखाबाय, माने आङो बयबो जानाय खांसिफोराव बारा जानो बायो आरोना थोरसिफोराव टिफिनफोराव, बेनिखायनो आंनिखौ आं सिनायनाय बायदि ओरैनो लिरना दोनखाबाय नै। दिनैनिफ्राय बे टिफिना आंनिसै आरो देनां आं थांबाथाय हुगारना गालांसै आं। दा थासान्दि 7 मान्थआ आंनि आरो बे टिफिना। आब'मोना जोंखौ जेरावबो ओंखारनो होआ, ओंखामखौ बिदि होफैयो आरो आं बिराद मोजां मोन्दों, मानो होनबा बाहेरायाव ओंखारना जाहैनो एसेबाबो बोरैबा मोनखायो, रुम रुमाव बिदि होफैयो आरो जोंना बे मोनसे सुबिदाखौ आं बिराद मोजां मोन्दों आरो thank you आब' जोंना बेफोरबायदि सुबिदा होनायनि थाखाय। जों दा जानोसै आरो दसे उनावहाय। बरिं मा खालाम जाबाय आरोना, मैयाथ' फार्स्ट नाइटआ थांबाय मोजाङै मोजां जोब्बाय जोंना श'आ जि मोजाङै। बिबारा आंखौ दोननाय रुम आरो बेयो मा खालामगोन मा मागोन मोनबाय थादों दा दिनै सानाव आलां फालांनो, बेखाय आं भिडिअखौनो बानायबाय आरो ओरैनो आंनि रुमखौनो सेयार खालामबाय नोंसोरजों। नैबे आंनि रुम। आलाय सिलाय जाजोबना दं। दा जाबस्रांनोसै आरो मैया हराव गाननानै जानला मोनला दोनफैजोब्बाय हाखु दाखुनो। ओमफ्राय जोंना माथोआ जायाना गारामाया जाया, बेखाय बेखौ लाबाय दै गुदुं फुदुंनो थाखाय। गोसोबायदि कारेन्टआ फुदुंना लोंनो हाबाय नांगौबानो नांगौबानो, नङाबा मालायखौ डिस्टार्ब होबाय थानाय जायो। बेसे दै गुदुं मोनो बेलेगाव।